नै ओंखाम गोरलै जानो थांसै। ओंखाम गोरलै जानो नागिरदों जोंहा। मानसिफोरनाव जायो। सासे मानो थांग्रोखो बाजै बे ओंखाम गोरलै जाहैनो नागिरदों गाइस मोनदो। रायलाय एसे हाय ओंखाम गोरलै जाहैसै। बेसेबा गिदिर नुखायो। ओंखाम गोरलै गाइस मोनदो। अनला सोमदां बै न'आवहाय नायदो थां। अनलाखौ दा आं देगोन र'। दा मिनुदा मानसिखौलाय खेबनो मोनगोन ना मोना जाखो? खेबा। खुमब्राजों माजों खोन्थादो। खुमब्राजों दाउ खासिजों। दाउ खासि। दाउला खासि। आलासि जाफैनाया खुमब्रा माबा खुमब्रा ओंखाम गोरलै मोनजासै। अनला मोनसै। दामिनिब्रा दामिनि। देनाङानो बिसिना उननांगौसो। मारै मारै मोनोथाय बिदि ना सुथि जायो आंथ' मिथिया। जाथ'बायदां गासैबो खालामजोबबाय। जि संनांदों होननानै जाबावबाय। असायसो होनना होखायो नालाय। मा मा ओंख्रि गायदे? हारसिं संनांनायनि जाखाबायहाय बिब'आ। आब' सनाया। आं ओंख्रि बुरजाखाय बांद्राय माबा जाया। इउटुबारा माबा संगोन खुमब्राजों दाउ खासि संगोन। आयौ आं बुरजा संदोङा। था गान्दाजों नाजों उरग्लिजोबनानै नायालाय माथो जानांगौ बेलाय। बेलाय नाया होआखैना बिलोनि ना होसनसै था गान्दायाव। दैसामानि ना था गान्दाजों नाजों ओंखाम गोरलैनि हरदो जाबायबा। नों साखिबाय नामा ओंख्रिखौ? मा साखिलाबाय ओंखाम मोननायजों ओंख्रिखौ होसन जायाखै दाबो। होसनजासै र' एसे थाबावथों। संनो नागिरखो? अनला ना जासिगोन नामा? बानलुआ बांद्राय एसे खम होदो। गुजुनायानो जाला गारमाया। ओंख्रि संनायखा। जि गोथाव जागोन आंनानो थावसिन जागोन दा नाय।
गोथावथार ना ओंख्रिया जौ जानग्रासो नामा थौआबो जौ जानग्रासो मोनदां थौआ जौ जानग्रासो मोनदां थौखौ मानो जेबो फुनासै अरा माबा जोबसिगोन ना बे थौआ मानसिखौनो हागोन आइयै खेबसेनो ना दै होग्रोबानो जायोमोन ना नायाव माबा जोबसिगोन अनलायाव एराबा जायो नामा अनला गोरलैया नाखौ दानो होनो नाङामोन दै गोजासो रुनांगौमोन दा जाबाय दा अनला ओंख्रिया दै गोजासो रुयो मानसि बुरजानि नालाय बे ना फिसाया गेब्लेजोबो बेयावहाय होनानै एसे हर दे मोनबाय नैबे आं संनाय अनलाया जों सानैनि रावबो मोना बारा बेखौ खेन दे लुलाय किंफिसार खेन सानैनिल'मोन सासे एरबावबाय बुरि मानसियाबो लोंनो लुबैबावो बुरिफ्राबा मानो नांगौ जाखो बुरिया खुगा गैया सिख्लाफोरनिसोमोन बियो नै बाजै सुब लोंद' नायनायसै बेखौ रोंहाया आङो माबासो खेमसेनो हो आंबो दिनैसो फार्स्ट लोंनो नागिरदों नङा आं रोंबाय थाखायो बे माबाना बुस्थुना दाबायदियावहाय गगा मोनो सानै लोंसै लोंग्रो ओंखाम गोरलै नै दिनै ओंखाम गोरलैनि ओरै फुजाबसै खेबगासिनो खारगासिनो मिथिगौनो बाबा लोंदों ओंखाम गोरलैनि खेबबाय ओंखाम गोरलै लायावसो जानांगौ होनदों नामा ओंखाम गोरलैया खेबजोब्बाय गासिखौबो ओरैजोंसो